Hello guys, nोंथांमोनखौ आंनि मनजय ब्लग YouTube चेनेलाव खनसेयाव बयखौबो बरायनाय थालायबाय guys माने होनोबा दिनैनि भिडिअआ ब्लग भिडिअ नङा आरोना guys मानो होनोब्ला दिनैनि भिडिअआ माने sanbwlaori फिल्मनि सायाव आरोना मानो होनोबा sanbwlaori मुभिखौ सोर नायखो आरो सोर नायाखै कमेन्ट खालामदो आरोना guys आरो जुदि सोरबा नायनो गोसोथार जाना दंबा माने निउ वेबसाइटआव थांनानै नायनो हागोन आरोना माने 120 आरोना माने ओमफ्राय बिनि माबाया प्राइसआ अनलाइनाव माबा रिसार्च खालामना नायनांगोन आरोना माने 120नि बेनिफ्राय सोरबाफोर जुदि नायाखैबा थांनानै नायदो आरोना गाइस दिनैनि बे भिडिअआव जाय माने क्लिक खालामनानै नायदों बिसोरथ' गासिबो माने sanbwlaori मुभिखौ नायनो थाखाय एक्साइटेड जाना थाखानाय गोजा आरोना गाइस बेनिखायनो माने सोरबाफोर जुदि नायनो गोसोथार जादोंबा फुल भिडिअखौ माने निउ वेबसाइटआव थांदो ओमफ्राय रिसार्च खालामना नायदो आरोना गाइस A few moments later माखौ इसिग्राब गिदों नोंलाय जेबो जिंगासिनो नाङा आं थानायाव नोंखौ जेबो दुखु खस्थ'आव दोना उन्दुदो सना साला थगायसुला नोंखौ आया फंसेबो बाथ्रा सिरियास लाया नोंखौनो जानला मोनला थगायबाय था नों आया मा खालामबाय थादों नों आइनोसो खोन्थाहैगोन आं थांनानै थांलै खिन्थाहैलाय आया ओरैनोसो दोंना मादों नंदों नोङो थांमारगोन आङो थांना खिन्थाहै थां खिन्थाहै थां नोंखौ ओरैनो बुंनायखौ खोन्थाहैनांगौ नामा ओरै फै गाबसालै जावगार बोरैबा बुगोन आवग्रा सेसलै आं मान सनमान सेस खालामजोबसिगोन बियो ओइ गाला बिसुवानि आं नोंखौ गालांनानै थांनो हानाय नङा बे मालाबाबो जानो हाया सुन्दरि नों दानि बे न'निफ्राय ओंखारलांनांगोन हानाय नङा सुवानि नोंखौ गारनानै गोजानाव थांनो हानाय नङा नों दानि बे न'निफ्राय ओंखारलाङाब्ला नोंनि गोदोनिया थबस्र' जलांसिगोन सुन्दरि थबस्र' जलांसिगोन नों दानि बे न'निफ्राय ओंखारलां मा खल जाखो बे नोंसिना गोदाव सोराव जोंहालाय आइजों आंजोंसो एक्टिं खालामदों दा मोजां खोनादों एक्टिं खालामबाखि बेफोरबायदि ड्रेस गानोलै गोदाव सोराव बिदि ड्रेस गानबासो आसलि खारेक्टारा हाबो दा ना बिहामजो नायै बा बिहामजो बिखुनजो समायलायथारदोंथ' ओइ हिनजाव गोख्रै ड्रेसा सोलायनोबा सोलायहै आंनि सिगाङाव बेबायदि गोदाव सोरावा सोलिया माखौबा गालाला एम्बु थेबगां बायदि रागा जोंदों आफा आंनो रियेलासो लायदो बाल आं दै गांदों गावनो बोथोरना लोंनो हाथारो खाथिखा हरदो बाला फासना मा जाखो दारिया गाला मा दारिया गाला मा जाखो दा रजे मा जाखो दारिया गाला बोरैलाय आं बोखानि एफा गोसा सायो होनबाय एथ' गोरा मा आथाजोंथो सिथाबामोन नोंलाय आयासो सिथोबना दं आयै मा आथाजोंथो सिथाबामोन बै आथाजों सेस गैला मा जाखो दानाबा बोखाबावदो हाख्लायाबा गबोनाय नंलाथ' बियो होनबा डक्टराव थांनांसिगोन आं डक्टरावबो थाङो होनबालाय थाब बिदिनो आं थाया बिदि होनबालाय थौ फै गोदाव सोराव खालामनानै लागोन सोर मा जादों जानायाथ' जों सानैया जेबो जायाखै जानाया नैबेहासो प्रब्लेम जादों बोखारना होसाय आरे बेबायदि देखायबा बोरैथो फाहामनो हानांगौ जाखो बोरैलाय वाव आदि पुरुषसो माथो हा माबोरैथो बिदि जानो मोना बेफोरखौ सोंबाय दाथाथारसैहाय बाबु आंनि बिहामजोआ गाबसो गारबाय माबार बोखानायनि बेबस्थाखौल' लाथारदो हाबफै होमबा सिङाव हाबफै थौदो थौ सिङाव थौदो दागि आं दंना